कंग्रेसआव फैयोबा जोङो जुदि कंग्रेसआ बिटिसिखौ सालायोबा नाय बिटिसिनि नमुनाखौनो सोलायहोजोबगोन आं जोंनि लाइमोनफोरखौहाय साख्रि गोनां लाइमोन खालामगोन जोंनि सेंग्राफोरखौ साख्रि गोनां सेंग्रा खालामगोन जोंनि सिख्लाफोरखौ प्रफेसनेलाव कनभार्ट खालामजोबगोन फरायनाय मानेखौ एखे रुंबां रुंबां फुं बेरे फुंजानि खानाय रानस्लाबलाय स्कुटि लानानै अफिसाव थांनायखौ आं बेखौसो नायनो लुबैगासिनो दं रायजोफोर ओंखायनो कंग्रेसखौ गभर्नमेन्टआव फैनो हो आरो नाय आङो गावखौनो खाफाल गोनां बायदि मोनदों दिनैनि बे जोहोलाव दि जाब्रां मेमरियेल फुटबल जे जोलुर बादायलायनाय होदों बे अन्थाइबारिखौ आङो थुक्राझार ओनसोलावहाय खोब सरसा जाबाय थानाय खोनादों बे गामिया आरो गमामायैनो अन्थाइबारिया एक्सुअलि बेफोरबायदि बायदियाव खोब भूमिका लादों बिराद मोजां गामि हिसाबै बे बेंटलावहाय आं खोब मोजां मोनदों आरो नैबे जोलुर बादायलायनाया ओरैबायदि मोनसे आङो दहाय नुदों सासे उन्दै गथ'आ खोनानाय मथे बिथांनि बिफाया बाहाय थांनाय बोसोरना मालाबा सारअन्थाइ गावनानै थैदों नामानो नों नायदो दिनै ओरैबायदि माने फुटबला खेलाया जोंनि मानसिफ्रा बे फुटबल एबा खेलाजों ओरैबायदि गोसो मिलिहाबनाय बेफोर गासैखौ बावनानै बे नानिया दिनै खथ' रंजा खुसि मोसादों दा बिराद गिदिर मोनसे मटिभेसन आरो बे जोलुर बादायलायनाय बायदि खेलाजों जोंनि गेजेराव फिसा फिसौ डिफारेन्सेसखौबो जोङो ज' खालामनो हायो स्र' खालामनो हायो दा नंगौ बाहाय दिनै फैदों गासिबो पलिटिकेल पार्टिनि मानसियानो दङ नङा होमबा जोंहा प्रब्लेमानो गैया दा बेफोरो गेजेर होखावलांनांगौ दा मोनसेल' दुखुनांथावा जोंना बेनो जोंनि गभर्नमेन्टआ दिनैनि गभर्नमेन्टआ बे फुटबलखौ अर्थात उइमेन जोलुरानो जा बा हौवासाफोरनि जोलुरानो जा बे स्पर्ट्सनि बिथिङावहाय जेरैबायदि नोजोर होनांगौ बिथाङा बेखौहाय नोजोर होनो रोङाखै खारन जोंनि ट्राइबेलफ्रा स्पेसियेलि बर'फ्रा आसामावहाय स्पर्ट्सनि इकुइपमेन्टआ जोंहानो बांसिन दङ बे बर' नाफाम जाग्राफ्रानो साबसिन दा बे एंगोलाव जोंखौ स्पर्ट्सनि जोनायानो जा बुलायनायानो जा सौलायनायानो जा बिसोरो बायदि अंख खालामबाबो खायदा खालामब्लाबो बिसोरो जोंखौहाय दानखे दुनखे खालामनो हाथारा जोंनि अनगायै रावबोआनो गैथारा दा बे जोंनि एडभान्टेज दा बेखायनो मा खालामनांगौ बेखौ जोङो साधारन बेबायदिनो माने प्राइज मानि जोनायजोंनो फोजोबाबालानो बेबायदिनो दाउ बयलारनि जोनाय बायदि जोनायजों फोजोबाबालानो बेखौ मोनसे प्रफेसनेल लेभेलावहाय कनभार्ट खालामनांगौ आरो मा क्लाब्सफोर बानायनांगौ आरो मा जेरै इउनिभार्सेल एफसि बे कनसेप्टआ खोब मोजां जादों इउनिभार्सेल स्टुडिअ नङा होमबा बियो बै माबानि असिन्थ'नि बिराद मोजां जादों आरो बेबायदिनो सोरबा साफा गोसो गुदुं सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा बा सुबुंफ्रा ओंखारबोयोब्ला मोनफा क्लाब खालामोब्ला दा जोंना मा जाहैबाय बे इउनिभार्सेल एफसि स्टुडिअखौहाय बोरै पाब्लिकनि गेजेराव प्रमट खालामनानै मेम्बार बा सापर्टारफोर जोङो लाबोनो हागोन बेसो गिदिर बाथ्रा दा दिनैनि फुटबलखौ गोदान माने इउर'पियान मडेलावहाय कनभार्ट खालामनो दिनैनि मडार्नआव कनभार्ट खालामनो जोङो बेखौ नाजानांगोन आं बेखायनो बाहाय फैनो मोननानै नोंथांमोननि मिडियामनि गेजेरजों जे बे बाथ्राखौ बुंनो मोनदों खोब गोजोननाय मोनदों थेंक इउ सार दिनैसिम मुंख्लंनि गथ'फोरा गोबां अनसुंथाइ मोनाखै जे बिटिआरनि माबाजों फैनाय जे मुंख्लंनि सासे खेला मुंनि जादों सरकारा मा खालामनो सानदों मावदों ना मावाखै मावगोन होनना बुंबाय थायो बिसोरो मावनो हाया मुंख्लंआनो जा माबा मोनसेयानो जाया जोंनि पलिटिकेल पार्टिया मावनो हाया मानो होनदों होनबा खारन बे सरकारनि इन्जिना नोंनाव गैयाब्ला नों बोरै मावनो हागोन हो इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै गभर्नमेन्टनि बिगोमा प्रमद बर'आ बिनि सिएम किन्तु बिनि इन्जिना प्रमदनि आखायाव गैया सोरबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानियावसो दा बेलाय बे हारसायालाय नोंनि बे जि जाब्रां एनडि बेखौ बोरै प्रमट खालामगोन नेभार दा बेखायनो बे बुंनाय बायदिल' जायो बेखायनो बिथांमोना थख' खालामनाया बिराद मोजां आरो गाव खुंथायाव थानांगौ आरो मा दा बेखायनोथ' गले आं कंग्रेस मालाय मा जानो हारिनि नंगौ आरो सैथो खोथाखौ आं सब समाय बुंगोन हारिनि गेजेर इन्टारेस्टआवहाय बिथांमोना ज' जानानै ज' खुङोब्ला बेनिख्रुइ साबसिन बोलोग्रा आरो बहा थानो बिजेपिखौ एकदम जोगगासिन जोनानै नागपुराव फाथायहरफिन क्लियार खोथा बेबायदि नङागौ माने नोंनि सोरबा मारथायानो जा सोरबा उमुगानो जा थैलाय उजिलाय सानब्लाबो बे ओरैनो सानरायराय जागोन प्रेक्टिकेलाव मावनो हानाय नङा हाबाब कंग्रेसआव फैयोबा जोङो जुदि कंग्रेसआ बिटिसिखौ सालायोबा नाय बिटिसिनि नमुनाखौनो सोलायहोजोबगोन आं जोंनि लाइमोनफोरखौहाय साख्रि गोनां लाइमोन खालामगोन जोंनि सेंग्राफोरखौ साख्रि गोनां सेंग्रा खालामगोन जोंनि सिख्लाफोरखौ प्रफेसनेलाव कनभार्ट खालामजोबगोन फरायनाय मानेखौ एखे रुंबां फुं बेरे फुंजानि खानाय रानस्लाबलाय स्कुटि लानानै अफिसाव थांनायखौ आं बेखौसो नायनो लुबैगासिनो दं रायजोफोर ओंखायनो कंग्रेसखौ गभर्नमेन्टआव फैनो हो आरो नाय